खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बर' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ क'क्राझाराव बिजेपिनि आफादगिरि भबेश कलितानि बिबुंथि नरेन्द्र मदिनि सिगाङाव बिपिएफ दोलोआ जेबो फेक्टर नङा होननानै बिथाङा बुंथिदों। क'क्राझाराव आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया फैना जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लाना एनडिए दोलोनि मावथिफोरजों सावरायफैदोंमोन। क'क्राझाराव थानाय एनडिए दोलोनि लकसभा बिसायख'थि सामलाय आफादनि मावखुलियाव मैया आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया नुजाथिफैना 1 नं क'क्राझार लकसभा बियाब एनडिए दोलोनि बिजाथिखौ देरहासार खालामनांगौनि सायाव दोलोनि मावथिफोरजों सावरायनाय हाबाफारि लादों। हाबाफारियाव आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथांजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आथिखालनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे लोगोसे एनडिए दोलोनि गुबुन गुबुन बिबानगिरि मावथि बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गसाइगाव फरायसालिमानि फरायसा आफादनि बिसायख'थिया मैया थुंगेबाय। गुबुन गुबुन बोसोरनि बायदियैनो गसाइगाव फरायसालिमानि फरायसा आफादनि बिसायख'थिया मैया गाहामै थुंगेलाङो। बिसायख'थि जोबनायनि उनाव बिसायख'थिनि फिथाइखौबो मैयानो फोसावनानै होनाय जादों। बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाय बायदियै एबसुजों मदद होजानाय गासैबो बिजाथिफोरानो देरहासार जाजोबनायखौ मिथिनो मोननाय जादों। गाहाय नेहाथारि महरै राम प्रसाद नार्जारी आरो लोगो गाहाय नेहाथारि महरै आनिसा नार्जारी बिथांमोना देरहासार जानो हायो। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ 6थि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ गुवाहाटीनि परिजात एकाडेमिनि गायसनगिरि उत्तम टेरेन बिथांनो होनो थाखाय थांखि लाबाय। फैगौ 18 एप्रिलाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे बे बोसोरनि गुरुदेव कालीचरण बान्थाखौ उत्तम टेरेन बिथांनो होनो थांखि लानायखौ मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायनानै होयो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बिथाङा। गसाइगावआव टिएमसिनि बिजाथि गौरी शंकर सरनियानि बेरफ्रुसार बिबुंथि जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि थाखाय क'क्राझार लकसभा बियाबाव टिएमसिनि दोलोनि बिजाथि महरै सायख'जानाय गौरी शंकर सरनिया बिथाङा मैया गसाइगावआव नुजाथिफैदों। गसाइगावआव फैनानै मैया बिसायख'थिखौ लानानै माबायदि हाबा मावलांगोन बेखौ लानानै टिएमसिनि मावथिफोरजों जयै सावरायलायो आरो बे सावरायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गौरी शंकर बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ बुंथियो। कियाजुलि बियाबनि सोनाब रुगुङाव थानाय गंसे गाहाय सोलोंथायारि फसंथान हुग्राजुलि जौसिन गेजेर फरायसालिनि सनाथि मायथाइ जोबनाय हाबाफारिनि बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै जायगानि एमएलए आरो केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघालआ माखासे मख'जाथाव बिबुंथि होदों। जरहाट लकसभा मासियाव तपन गगैनि देरहानाया रोखा आरो गौरब गगैया जरहाटआव जेनगोन होननानै बिथाङा बुंथिदों। जायगानि एमएलए आरो केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघालआ बेबायदि मख'जाथाव बिबुंथि होदोंमोन। हुग्राजुलि गोजौसिन गेजेर फरायसालिनि सनाथि मायथाइ फालिथायाव फरायसालिनि फरायसाफोरा हारि आरो धोरोम सायख'आजासे गाबगोनां हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। सानजौफुनि 12:30 रिंगायाव खुंजानाय गेवलां मेलखौ बरायनाय आफादनि आफादगिरि कुमार तामाङा दैदेनदोंमोन। गुवाहाटी सुरुसुजाय स्टेडियामाव अल आसाम फुटबल गौथुमनि खौरांगिरि मेल फैगौ 26 मार्चआव जानो गोनां फिफा वर्ल्ड काप क्वालिफायार मेचजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरि मेल खुंफुंदों। मोगा-मोगि गेलेनाय जागोन भारत आरो आफगानिस्ताननि गेजेराव गासै फुटबल अनसायगिरिफोरखौ बाहागो लानो हांख्रायदों अल आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। आसाम जुडिसियेल सार्भिसआव उथ्रिसार जानाय नीलेशन बर'खौ एबसुनिफ्राय बरायहैदों। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीनि बिथोन बायदियै आसाम जुडिसियेल सार्भिसआव उथ्रिसार जानाय सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि नीलेशन बर'खौ नखराव थानानै एबसुनि मोनसे हानजाया बरायहैदों। बरायनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारीजों लोगोसे सनितपुर जिल्ला एबसुनिफ्राय फारियै नेहाथारि बगाराम मोसाहारि, लोगो बुंथिगिरि आदिम स्वर्गियारि, सोलोंथाइ नेहाथारि रिजय बसुमतारी आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि जाफुं नार्जारीजों लोगोसे ढेकियाजुलि हुग्राजुलि सा ढेकियाजुलि आरो बेलश्री दख'रा एबसुआबो बरायनायाव बाहागो लायो।
लोरगि थियेटार ग्रुप मोसाखावरि हान्जानि मोनसे जाफुंसारनाय रायजोआरि थाखोनि हारिमुआरि दावहामा सांस्कृतिक महासंग्रामनि बादायलायनायाव देरहानानै हारि आरो ओनसोलनि थाखाय गोग्गानाय लाबोदों। मोसाखावरि हान्जाखौ दुंब्रुदै बरायदों लोरगि थियेटार ग्रुपआ। आसाम सोरखारनि बानजायनायाव 11 नभेम्बर 2023 निफ्राय 5 फेब्रुवारि 2024 खालारसिम खुंजानाय रायजोआरि थाखोनि हारिमु बादायलायनाय नैथि बान्था आवग्रिनो हादों क'क्राझारनि लोरगि थियेटार ग्रुप मोसाखावरि हान्जाया। आसाम सोरखारनि हारिमु बिफाननि बानजायनायाव जिल्ला थाखो, बिधान सभा थाखो आरो रायजोआरि थाखोनि आसाम हारिमुआरि जांख्रिथायमा बादायलायनायाव बान्था आवग्रिनो हादों क'क्राझारनि लोरगि थियेटार ग्रुपनि मोसाखावरि हान्जाया। मैया लोरगि थियेटार ग्रुपआ क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय गावसोरनि मावखुलियाव लोरगि थियेटार ग्रुपनि गाहाय नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्मनि दैदेननायाव मोसाखावरि हान्जानि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ बरायनाय हाबाफारि बानजायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।